नैबे लाइफांखौ गायनाय समाव जोंनि समस्त रायजो राजा जिसु ख्रिस्ट' सारि जानायखौ आजावग्रा मानसिफोरा सोर साबैसेया प्रार्थना खालामनानै गायो। जिसु ख्रिस्ट'आ सारि जाफैदों जों पापीफोरनि थाखाय। बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासि हरग्रोनानै बयनिसिमबो हेपि क्रिसमास टु अल। लोगोफोर दा मा खालामबावनो ना बोथोरा ओरैबायदि गुसुखा माने खुवायानो अखा बायदि आरोखि ना लोगोफोर, खुवायानो अखा बायदि। ओमफ्राय दा माथो खालामबावनो, जेरावबो ओंखारनोबो हाया मुंनोबो हाया, खुवायानो ओरैबायदि अखा बायदि। गस्ला जेकेटआनो ओरैबायदि गांनै गांथाम, ओमफ्राय सुजायाबो मुंजायाबो साननै सानथामसै खुवा खुनानै ना एसे लेथ्रा नांलायलांबाय, थेवबो बेखौनो गाननानै थानांगौ गोनां जाबाय आरोखि। ओमफ्राय दा जोङो बयबो ख्रिस्टमासखौ फालिगासिनो दङ। ओमफ्राय गाबोन 31 दा नैबे लाइफांखौहाय गाबोन फुनानै गारनाय जासिगोन। लोगोफोर मोजाङैनो मोजां बे जिसु सारि जानायखौ लोब्बा लाखिनानै लाइफाङा जेरै गुरै बेबायदि जोंनि गोसोआबो गुरै जानानै गोजाम बोसोरनि साननायफोरखौ ज्राब गारनानै गोदान बोसोरखौ ना जोङो नैबे लाइफाङा जेरै गुरै गोसो जानानै थादों बेबायदिनो जोंनि गोसोफ्राबो गोरा जानायफ्रा बे लाइफां बायदि गुरै जिबन जापन खालामनानै जोङो इसोरखौ आजावनानै लानांसिगोन लोगोफोर ना। दा बेबायदिनो थिग लाइफाङा जेरै गुरै ना बेबायदिनो मानसिनि गोसोआबो गुरै जानांगौ। दा बेनिखायनो नैबे लाइफांखौ गायनाय समाव जोंनि समस्त रायजो राजा जिसु ख्रिस्ट' सारि जानायखौ आजावग्रा मानसिफोरा सोर साबैसेया प्रार्थना खालामनानै गायो। आरो गाबोननि दिनाव 31 दिनाव बेखौ गाबोन गारहैसिगोन। सोर साबैसेया प्रार्थना खालामनानै बे लाइफांखौ गारहैगोन ना। जोंनि जिसु ख्रिस्ट' सारि जानाय दिनखौ लानानै नैबे लाइफांखौहाय बयबो जोंनि सिथ्लायाव समायना ना गावनि महरखौ जेरै समायना खालामो बेबायदिनो जिसु सारि जानाय दिनखौबो जोङो लानानै बे लाइफांखौ गायनाय जायो। नैबे लाइफां गायनाय समाव ना सोर साबैसेया प्रार्थना खालामनानै गायो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो दाबाव लोगोफोर। आरो सोर साबैसेया फुनाय समाव प्रार्थना खालामनानै गारहैयो। जोङो दिनै गोबां मानसियानो गाव गावखौ ओरैनो दोननानै एबा लाइफांखौ गायनाय जायोना। थेवबो लोगोसे बे लाइफाङा जेरै गुरै गोसो लानानै सिथ्ला गेजेराव समायहोदों, जोंनि गोसोआबो गुरै गोसो जानानै बयखौबो समायहोनांगौ। दा बेनिखायनो दिनै आं बुंगोन जिसु ख्रिस्ट' सारि जानाय दिनखौ लानानै गोबां मानसिया बोसोरसेयाव खनसे बर'दिनखौनो जागोन जाया, फालिगोन फालिया, सा साज्रां फालिब्लाबो ना खिन्थु गोसो गोथारै जिसु ख्रिस्ट' सारि जानाय दिनखौ जोङो बयबो फालिनांगौ लोगोफोर ना, बयबो फालिनांगौ। मोजां गाज्रि साननाय हनाया बयहाबो बिदिनोखासै। मानसिनाव मोनफा मोनफा रोखोम थाखायो, मानसिनाव मोनफा मोनफा दस थाखायो, मानसिनाव मोनफा मोनफा बयनावबो फाबा थाखायो। बेनि गेजेरावबो आंलाय मानोब्रा, आं संसाराव थासान्दि जोबोद पाप मावबाय, आं संसाराव थासान्दि जोबोद मालायखौ इनाय खालामबाय, आं संसाराव थासान्दि गोबां सिखाव खावबाय, आं संसाराव थासान्दि गोबां इनाय अनागारि खामानि मावबाय। बेखौ साननानै गोबां मानसियानो जिसु ख्रिस्ट' सारि जानाय दिनखौ गोदाव सोराव खालामो। नाथाय बिदि नङा लोगोफोर, जिसु ख्रिस्ट'आ सारि जाफैदों जों पापीफोरनि थाखाय। जिसु ख्रिस्ट'आ सारि जाफैदों जों पापीफोरनि थाखाय। 100ता मेन्दायाव मासे गोमानाय मेन्दाखौ इसोरा बेसेबां नागिरदों, जिसु ख्रिस्ट'आ बेसेबां नागिरदों, बेजोंनो दिनै तुलना ना। गोबां मानसिया पापजों परिपुर्ण जानानै दङ, अब्लाबो इसोरा नैबे हायाव फैनानै
जों पापिफोरनि थाखाय बेसेबां गिलिर बिबान बानफैदों नङासै लोगोफोर? बेनिखायनो मानसिया पापआव गोग्लैनानै थाब्लाबो एबा इनाय अनागारि मावनानै थाब्लाबो एबा गोबां बेबायदि नायजालायाव थाब्लाबो बोसोराव खनसे जिसु ख्रिस्ट' सारिजानाय दिनखौ गोसो गोथारै आजावनांगौ एबा गोसो गोथारै बे बर'दिनखौ फालिनांगौ। सोरबाया साननो हागौ ना आंलाय गस्ला गांसे मोनगानाखिसै, सोरबाया साननो हागौ आंलाय देग्लायहाय बोसोराव माला मोनगानाखिसै, सोरबाया साननो हागौ आंलाय देग्लाय दख'ना गांसेबो मोनगानाखिसै। नै बेफोरबायदिया जोंनि खृष्टान जिबन जापनाव माब्लाबाबो थानो नाङा रायजोफोर। जा दरसे गोग्लैयो जिसुआ लांथियायै जोनोम जादों, स्रि जोमस्रिजों फानफब जादों, जोङो बेखौ नायोब्ला ना जोंनि बर'दिन जानायफ्रा माने मा होनो गाननाय जोमनायजोंल', खिन्थु जों जिसु ख्रिस्ट'खौ नायोब्ला माने जोंनि गाननाय जोमनायजों नङा, जोंनि गोसो गोरबोखौसो इसोरा बिदों। जोंनि गोसो गोरबोखौ खेवनानै होनांगौ। जोंनि गोसो गोरबो मैखुनखौ जोङो जोंनि गोसो गोरबोनि दरजाखौ जोङो खुला खेवनानै होनो हायोब्लानो, जोंनि जिसु ख्रिस्ट'आ जोंनियाव सारि जानो जायगा होनो हायोब्लानो जोंनि थाखाय बासायजानाया दं। नाथाय गाननाय जोमनायजों नङा।